खा साजाकनाय खायकजाकनाय मांप्लि कासाय फैख्या त्रिपुरा हास्टेनि फातार हास्टेओ बेंगलुरु थांगै सामुं खालाय तंनाय कलयचान त्रिपुरा नि मां कोथै त्रिपुराओ सकपायख्या अबाहायनो नुखुंनि बिसिंतै जत लुकुरकनो बेलायखनो मकलनि मुक्ति यरजाक मां कोथैनो रखनानि नांखा बेंगलुरु हास्टेनि आगुलि एयारपोर्ट बिरखं खलाओ सकपायमानि बिसिंनो मां कोथै सकपायमानि यागुलोनो नुखुंनि बररक थांगै नाहारका अबाहायनो इमां कोरै थैख्या हनै कक्तमानि बिसिंतै सैमानका ताम कक्साका नुखुंनि बररक खोनावै नायदि डिडि पुट नकबर निउस Kono khulungka tini sung domsing raja parani kaisa mia uksa thimani Kalai Tripura bono sung tabo yar puro phai sung Kwthwi dead body sung already mangkha sung dead body mamani bosingte jotono sung hambai yafanai je sini Benglore tungnai sini Tripura Foundation ni director Sat Dinesh Debor manobo bonobo specially sung hambai yaparo inglai tabo sung ronibo sini art nunggunga Nogo ni candidate sini khotro je yang Sat bonobo hambai yaparo karon joto bok saijo sohjogita khaimani bosingtoi sung tabo sini dead body no sung mangkha এবং আরো जों हामबाय याफानाय दिनै जगालाय बुथुर समाज त्रिपुरा समाजनि दिनै सारा डिभिजननि दिनै कमां रुवाजा जत दिनै दावखौ बुखु दंनाय राव हौसा खुसु जत जन देरबदि लानानै बागै रां फैसा जत जबामानि बागै बनम जतनो जों खाबाय खबाय लाय हामबाय याफारो जों दाबो अलरेडि इरक आगरतला एयारपोर्टआव जों गोथै माखा दाबो जों गारि गुरा जत बयताय माने बसिंथे जों दाबो थांनाय असनो साइनो आरो ऐसा जत तावखौ बुखु जत त्रिपुरा हास्टेनि बररकनो जारा जों जबामानि बागै जों बननि बागै अनेक धन्यबाद बा खुलुमो याबारे